आंनि मुङा प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों BM SWDWB चेनेल दिनै जों orphans गथ'फोरनि सोमोन्दै सावरायगोन जाय गथ'हा बिमा बिफा थैजाबाय बिसोर गथ'फोरा बोरै जिउआव थांना थायो बिनि सोमोन्दै सावरायगोन सिगाङाव गोबां मानसिफोरा कमेन्ट्सबो होदोंमोन बिनि सोमोन्दै भिडिअ बानाय आरो मैयासो सासे जिबि बड'सा होननाया आंखौ कमेन्ट्स होनानै बुंफ्राय आरो गोसोआव खोख्लैफिनबाय आं बानायनो सानबाय थाखादोंमोन आरो बिनि उनावहाय बियो आं बावनानै दंमोन बाट बियो आंखौ गोसोखांहोफिनबाय स' दिनै बानायनाय जाबाय आंबो सासे orphans आंबो सासे मावरिया आंहा बिमा थैजाबाय बाट बिफा दङ अब्लाबो बिफा थाबाबो मा बुंबावनो नङा होमबा स' दिनै जोङो orphans मावरिया orphansखौ जों इंलिसाव बुङो मावरियाखौ जों बर'आव बुङो orphansनि मिनिङा जाबाय बर'आव मावरिया दिनै खोनासं जाय गथ'फोरा बिमा बिफा थैजाबाय बिसोरो मानसिफ्रा सानो जिउआव आंहा जेबो गैला आंखौ रावबो हेल्प खालामग्रा बा आङो जिउआव जेबो जानो हाला आंहा बिमा अननाय गैला बिफा अननाय गैला औ थारैनो बाथ्राया सैथो कि नोंहा अननाय खम मोनदों बिमा गैया बिफा गैया नङा होमबा जायहा बिमाया थैजादों सोरहाबा बिफा दङ सोरबाबा बिमा दङ सोरबाबा सानैबो थैजाबाय बिमाबो बिफाबो सोरबाबा सासे थैजानाय नङा होमबा बिदिनो दं आरो नाय खोनासं गिबियाव आं बेखौ बुंग्रोनो सानदों उन्दै समाव जुदि नोंनि बिमाया थैयोब्ला अब्ला नोंनि बिफाया हिन्जाव गराय लाखागोन बे मोनसे बाथ्राखा आरो बिदिनो उन्दै समाव जुदि नोंनि बिफाया थैयोब्ला अब्ला नोंनि बिमाया जुदि नोंखौ बा नों गथ' गोरलैखौबो अनफाग्रा जुदि हौवा मोनोब्ला नोंनि बिमायाबो सोरजोंबा हाबा जागोन जुदि मोनाब्ला नोंनि बिमाया हाबा जानाय नङा मानो होनोब्ला रावबो बिमाया गावनि गथ' गथायफोरखौ आलाय सिलाय जानो साना बाट आजिखालिनि जुगाव हौवा थानानैबो गावनि गथ'खौ गारलांगासिनो दङ बेफोरबायदि जाथाय जानायाथ' जागासिनो दं बिनि सोमोन्दै आं सावरायबोबाय बाट दिनैनि दिनाव आङो मावरिया गथ'फोरनि सायाव सावरायगोन नाय लोगोफोर जुदि आं बुंबाय दा उन्दै गथ'फोरनि सोमोन्दै दा आं बुंनोसै कि जुदि नोंथाङा क्लास एमइ स्कुलाव फरायदों बा हाई स्कुलाव फरायदों अके बा नोंथाङा मेट्रिक होखांबाय अब्ला बोरै थांना थानो हायो नोंथाङा फरायनायखौ बोरै जौगाहोनो हायो बेखौ आङो खोन्थानि खोनासंदो नों जाय न'खराव जोनोम जादों नोंनि बिमानि जाथि थागोन नोंनि बिफानि जाथि थागोन नों बै जाथि बंस'खौ नागिरनानै बिबथैयानो जा बिमायंआनो जा नङा होमबा बिमानियानो जा आरो बिमानि लोगोआव बिमायानो जा नङा होमबा बिमानि लोगोआव बिमादैयानो जा नङा होमबा स' माने बे जाथि बंस'खौ नागिरनानै नोंथाङा थांनानै बेयावहाय मा खालामहैनांगोन आंखौ जेने थेने क्लास हाई सेकेन्डारिसिम फरायहो जुदि हायोब्ला आंखौ डिग्रिसिम फरायहो उनावहाय जेसेबांखिनि थाखा थांदों आं होफिनगोन खोनासं नोंनि फिउचारखौ नों दानो नांगौ नालाय नोङो मालायनि आथिङावबाबो हमनांगोन नोङो जुदि फिउचाराव जुदि सासे मानसि जानो लुबैदोंब्ला नोङो आथिं आखाइखौ हमनांगोन बिसिनि न'आव थानानै नोङो बेयाव राजा जाहैनो हानाय नङा बिसोरो जे थिनो बेखौनो मावनांगोन नोंनि फरायनायनि जोबजासिम नोङो फरायदो लिरदो बिसिनि न'आव थानानै जुदि नोंखौ बुङोब्ला जागोन दे फराय जेबो नङा मामाय फराय आदै फराय नङा होमबा राजा फराय बिदि बुंगोन नोंखौ रावबो जाथि बंस'नि गेजेराव साफा सानैयाबाबो गासिबो गाज्रि जानानै थानो हाया सासे सानैयाबाबो मोजां जानानै थानो हायो बिनि गेजेराव सोरबा गैजारोङिबो जानो हागौ अब्लाबो लोगोसे जेने थेने फोरोंनो हानाय केपासिटि थानो हानाय नोंबो खामानि माव मालाबा सामार भेकेसन माने नै दा दैज्लां सम जाबाय नालाय दा बन्द' जासिगोनलाय नै गरम बन्द' जासिगोन दा स' बे गरम बन्द'आव खामानि मावहैनो हालायबाय नों मास मोननै मोनथामसो नांगौबा सुटिखौनो ला मास मोनथामाव जुदि 9,000 लाबोयोबा नों बोसोरसे आरामसे थांना थानो हानायनि नोंहा एसे राहाबो फैयो नङा होमबा एसेबांथ' हाई स्कुल फरायनायाव एसेबां रां थाखा नाङा नोंनो एसेबां फैसा नाङा नालाय स' ओंखायनो बे आयदाखौ खालाम नोंनि जुदि एमइ स्कुलाव दंब्ला नों जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंनि बिमाया जुदि थैदोंब्ला नोंनि बिफाया थैदोंब्ला जुदि सानैबो थैबायब्ला बा सासे थैदोंब्ला नोंनि बिफाया जुदि नोंखौ अनाब्ला नोंनि बिमाया नोंखौ जुदि हेफाजाब होनो हायाब्ला अब्ला नों जाथि बंस' नागिरनानै बिसोरनिफ्राय अननाय ला बिसिनाव खामानि माव दाहोना बायदि मोसौ खा एखेबारे राजा बायदि जाहैनाङा बेयाव थांनानै खामानि माव जि बुंनाय अब्ला सोर मानसि दङ जे नोंखौ अना नोंखौ अनगोन बयबो अनगोन खोनासं आं माबोरै थांना थादों
आंनि बाथ्रा खोनासं आं जितिया आङो मेट्रिक एग्जाम होदोंमोन मेट्रिक रिजाल्ट होनोसै टाइमाव आंनि बिमाया थैदोंमोन अब्ला आङो देग्लाय बा आङो दायो आं माबायदि लाइफआव थांनानै दङ नङा होमबा आं दा डिग्रीबो कमप्लिट जाबाय माबोरै बिकज आं नाजादों आंनि गोसो आरो आंनि गोसोखौ रावबो हमथानो हाया मिथिबायना आं जिखियानो खालामगोन मोजां लामायाव आं दिनैसिम मोजां लामायावनो खालामदों आं दिनैसिम रावखौबो बेयाव गुन्डागार्दि खालामनानै आङो बेयाव फरायफैयाखै आङो बिदों हेल्प बिदों लोगोनावनो बिदों आङो ओमफ्राय बिनि उनाव बिमानै बिमाय बेनाव बिदों बाबायाबो आंनो एसे एनै हेल्प खालामदों आदै दङ जोंहा आदैयाबो हेल्प खालामदों एसे एनै 500 200 300 हाजारसे मालाबा समाव आं निजेबो पार्ट टाइम मावदों फरायदों नाजादों दा आङो जब मावदों नङा होमबा थिग बिदिनो आं जुदि मेट्रिक पास जाखांनायनि उनावहाय रावबो हेल्प गैयालासिनो बारा इसेबां आंनि बिमा गैयालासिनो न'खर परियाल मोजां गैयालासिनो जुदि दिनै डिग्री कमप्लिट खालामनानै आं जुदि जब मावनो हायोब्ला नोंथांमोना मानो हाया खोनासं गोबां गोरलै थां जुदि नोंनि बिमा बिफाया थैदोंब्ला आमाय बा आनै आंखौ अननानै हाई सेकेन्डारिसिम फरायहो जुदि हायोब्ला आंखौ डिग्रीसिम फरायहो जेसेबांखिनि रां थांदों नोङो लिरनानै दोन आं नोंनो होफिनगोन जुदि नोंनो नांफिनगौबा रांखौ अननानै प्लिज आंखौ फरायहोथार बिदि बुङोब्ला रावबो मानसिया अनालासिनो थाया बेबो नोंनि निजिनि जाथि नोंनि बिफानि फंबाय बिबथै नङा होमबा नोंनि बिमानि फंबाय बिमाय नङा होमबा आदैखौबो बुं आमाइखौबो बुं आनैखौबो बुं गासैखौबो बुंलायनाय सोर हागोन अब्ला बिसोर ज' नांनानै नोंखौ हेल्प खालामथारगोन बयनिबो न'खरावथ' परियालावथ' गासिबनिबो बिमा बिफाया थैजानाय जायाना साफा सानै इदिनो जानो हागौ सानै साथामसो इदि जानो दां अब्लाबो ज' नांनानै हेल्प खालामनो हायो नों बेसेबांथो जागोन बोसोराव नङा होमबा नों मा जागोन 10 मन जागोन 10 मनाव 4 कुइन्टेल 2-3 हाजारनि माइ जागोन 3-4 हाजारनि बोसोराव नङा होमबा बे 3,000-4 हाजारखौनो जाहोनो हाया नामा रावबो नङा होमब्ला जाहोनो हायो स' ओंखायनो रिक्वेस्ट खालामनाय बा बुंनाय बे नोंनि सायाव उनावहाय नोंखौ जुदि सोरबाफोर अनोब्ला फरायहोयोब्ला आरो नोंखौ फरायहोनो आखायाव लायोब्ला बिनि न'आव थानानै जुमाय लोंथिंनाय बिरि सिगारेट सोबथिंनाय बायदिसिना ड्राग्स बायदिसिना माबा डेनड्राइट जालाबायनाय बेफोरबायदि हुदाफोरखौ दामाव नङाब्लाथाय नोंखौ रागा जोंनानै नोंखौ होखारनोबो हागौ आरो बिनि उनावहाय नों जुदि हिन्जावब्ला सेंग्राफोरजों लाइन मारिख्रुबनाय बेरायनाय मानाय हदि हला मादि ओरैबायदि फन रायज्लायख्रुबनाय मानाय बेफोरबायदि गाज्रि आखलफोरखौ खालामनो नाङा नङाब्ला नोंखौ डाइरेक्टलि होखारबाय थानो हागौ अब्ला नोंनि गोसोआ दुखु मोननानै जायजों गोसो थोदों बेजों थाब थांनो गोसो जागोन अब्ला नोंनि फरायनाय सिमाङा बायगोन दानिया लास्ट बाथ्रा बेनो जाबाय नोंथांखौ जुदि फरायहोखांब्ला जोंखौबा नायफिनगोन ना नायफिना बेफोरबायदि साननाय थायो बै जाय मानसिया नोंखौ अनगोन बा बिबथैयानो जा बिमानियानो जा नोङो बिसोरखौ फोरमान हो कि आं बिसोरनि अननायखौ जेब्लाबो बावा आं बिसोरखौ जेब्लाबो फिउचाराव आं जुदि साक्सेस जायोब्ला आं बिसोरखौ हेल्प खालामगोन सापर्ट खालामगोन बिनि नों बिसोरखौ फोरमान हो आरो लोगोसे बिसोरनि खोथा बाथ्रा मानिबाय था मिथिबायना अब्लानो नोंखौ अननायाव जेब्लाबो खमि खालामनाय नङा बिसोरो गावनि फिसाजों गावनि फिसायानो जा गावनि फिसाजोआनो जा गावनि फिसालायानो जा नङा होमबा नों सासे हिन्जावानो जा मावरिया नों सासे हौवासा मावरियानो जा नों हिन्जावसा मावरियानो जा नोंखौ गावनि फिसाला बा गावनि फिसाजो बायदि बिसोर अनगोन जास्ट नोङो फोरमानल' हो कि आं बिसोरखौ नायफिनगोन आं जेतिया देरगोन बा हाबा जाखांनायनि उनावहाय बा जोंखौबा नायफिनगोन हिन्जावफोरनि मादाव बिदिनो थायो कि बिसोरो फरायाब्लाबो मालाय बिसोरखौ जुदि समायना जुदि जायोब्ला बिसोरखौ मोजां मोननानै लांग्रा गोबां माहाजोननि न'खर थाखायो बाट सेंग्राफोरनि गेजेराव गोबां प्रब्लेम थायो माहाजोन नङाब्ला नोङो हिन्जाव बा माहाजोन नङाब्ला रां रुफा गैयाब्ला हिन्जाव लाबोनानै हाबा जानो हानायनि केपासिटि गोबां प्रब्लेमाव गोग्लैयो स' साननाय हनायफोरनि गेजेराव गोबां खैफोद फैयो स' बिनिखायनो जोङो हौवाफोरा जुदि बिमा बिफाया जुदि थैमारोब्ला अब्ला जों बेनो मोनसे राहा गावनि जाति बंस'खौ नागिरनाय बिनि उनाव बिसोरनि न'आव थांनाय आरो बिसोरनि न'आव थांनानै बिसोरजों रायज्लायनाय आंखौ अननानै प्लिज आंखौ डिग्रीसिम बा हाई सेकेन्डारिसिम फरायहो दानाबा
बिसोर बुंबाय डिग्रीसिम ओके बा मेट्रिकसिमल' फरायहोगोन अब्ला खोनासंदो नोंसिनि न'खराव गोबां फरियाल दङ नङा होमबा सासेनि न'खराव मेट्रिकसिम फरायबाय आरो गुबुन सासेनियाव हाई सेकेन्डारि नङा होमबा बेफोरबायदि हायो बाट रावबो हाई सेकेन्डारिनिफ्राय फरायहोला अब्ला नों मा खालामदो आं बायदि खालामदो मा खालामदो नोङो आउट अफ स्टेट बा बे आउट आसामावनो अबेबा जायगायाव खामानि मावनानै पार्ट टाइम जब 4 घन्टा 5 घन्टा बिदिनो हटेलानो जा बा रेस्टुरेन्टआनो जा आंबो रेस्टुरेन्टआव खामानि मावखांनाय मिथिबायना आंबो बिदिनो रेस्टुरेन्टआव खामानि मावनानैसो डिग्री कमप्लिट खालामदों आं लाजिया बुंनो मिथिबाय आं लाजिया बिकज आं मिथियो नोंनि न'आव खैफोद गोग्लैब्ला बै सुबुङासो मिथियो जाय मानसिया खैफोद गोग्लैजादों स' आंनि न'खराव खैफोद गोग्लैदों आं मिथिदों बाट बै खैफोदनिफ्राय आं बारग'नो नाजानायनि थांखिया आंनाव दङ आरो आं बेखौ मावथारनांगौ आंनाव बे एक्टिभिटिस बा मावथिया आंनाव थानांगोन नङाब्ला रावबो सुफुंनो हाफैया नङा होमबा नोङो हेल्प बि सोरनावबा मालाबा समावबाबो होगोन नोंनि लोगोआनो जा नोंनि न'खरनिफ्रायानो जा बाट बै थांखिखौ सुफुंनो नाजानायानो नोंसो स' नोंनि थांखिखौ सुफुंनो नाजानायाव नों जेब्लाबो खमि खालामनाङा सापर्टआ एसे एनैया मालाबाबो मोनगोन बाट बेयाव नोङो फुरा 100%आव फुल सापर्ट मोनगोन बेखौ दासान माखासेखौ नों मावथारनांगोन जेरै आङो रेस्टुरेन्टआवनो जा हटेलावनो जा खामानि मावना फरायदोंमोन नङा होमबा दायो खोनासं लोगोफोर आफ्टार 12 माने हाई सेकेन्डारि पास जाखांनायनि उनावहा बिदिनो अबेबा पार्ट टाइम जब मोनखायो जुदि आसामाव जुदि मावनो हायाखैब्ला आउट अफ आसामाव सोरबा लोगो दंबा फरायनाय बिसोरजों रायज्लायहर बिदिनो गोबां रेस्टुरेन्ट दङ गोबां डिलिभारि खालामग्रा मोनसे दङ लाइसेन्सफोर दिहुननो थाखायबो फैसा नांगौ नालाय बा लाइसेन्स गैयाब्लाबो बै बेयाव खामानि मावनो थां जेरै पिज्जा हाट थायो बायदिसिना गोबां KFC बायदिसिना मेकडोनाल्ड्स बायदिसिना बेफोरबायदियाव पार्ट टाइम मावहै मिथिबायना स' पार्ट टाइम मावनानै फराय ओमफ्राय बिनि उनावहाय स्कलारशिपबो मोनखायो आजिखालि स्कलारशिपआव एप्लाइ खालाम बेखौ होनो NPS नेशनेल स्कलारशिप NSP होनना बुङो नेशनेल स्कलारशिप पर्टेल बेयावबो आजिखालि डिग्री फरायोब्ला आउट अफ स्टेटनिफ्राय अब्ला बिसोरनो फैसा होयो आं मोनो नोंगौ नोंथांमोना न'खाय सानदोंबा आं एकाउन्ट स्टेटमेन्टबो देखायनो हायो बाट थांनाय बोसोरनि जुलाइआव आं मोनदों बिनि सिगाङाव आं मोनदोंमोन 39,000 ओमफ्राय बिनि नेक्स्टआव मोनदों आङो 32,000 मोनदों आरो नै जुलाइआव दा नै जुलाइ फैगासिनो दं बेयावबो मोनबावगोन आङो आरो बिनि उनावबो आङो जुदि एप्लाइ खालामबा आं मोनबाय थाबावगोन स' ओंखायनो गावनि गोसोखौ दुरबल दाजा फंबायमोन जुदि नोंनि बिमाया थैदों नोंनि बिफाया थैदों जेबो जिंगासिनो नाङा गावनि गोसोखौ स्ट्रं खालाम गावनि फरायनाय लिरनायाव साक्सेस जानो थाखाय नाजा आरो गोसो हो बोलो हो आरो बिनि उनावहाय गावनि जाय थांखि दङ बैखौ सुफुंनो थाखाय गोसोजों बोलोजों जेब्लाबो बानो नाङा हाजार अन्थायानो थिखांनाय जानांथों हाजार इथायानो थिखांनाय जानांथों हाजार बाला अन्थाइ मिक्स खालामनानै न' बिल्डिं कनस्ट्राक्टरनाव खामानि मावनांथों नङा होमबा बाट 12 पास जाखांनायनि उनावहाय एसेबां बिदि गाज्रि खामानि मावनो नाङा माने मावनो गोनांथि गैलाया मानो होनबा नोंनाव जुदि टेलेन्ट दंब्ला एसे एनै अबेबा डाटा एन्ट्रिनि जब मोनगोन अबेबा अफिस लेभेलनि जब मोनगोन नङा होमबा अबेबा गोबां मोजां जब मोनो आउट अफ आसामाव मिथिबायना मोनो अबेबा कल सेन्टाराव जब मोनगोन गुवाहाटियावबो मोननो हागौ नोङो बिदिनो अब्ला जुदि हाई स्कुलाव बिदिनो हाई सेकेन्डारि बा कलेजाव फरायदोंब्ला बिदिनो कलेजाव रायज्लायना ला कि आङो खामानि मावनांगोन आंनि न'खराव रावबो हेल्प गैया स' आङो बिनि थाखायनो आङो रेगुलार क्लास एटेन्ड खालामनो हानाय नङा स' बिनि थाखायनो आंखौ अननानै प्लिज सुटि खालामना हो आं डिउटि मावबाय थानो थाखाय आंनि न'खरखौ आं नायनो थाखाय एप्लिकेसन होबा रावबो मा फर्स खालामा जे नोङो क्लास लाथारनांगौ प्राइभेटआवसो एसे फर्स लायो बाट गभर्नमेन्ट कलेजाव बिदि लाया बिसोरहा बिसिनि प्रफेसारफ्रा बासिनायखौसो नायो खायसे प्रफेसारफ्रा कि स्टुडेन्ट गैयाबा हामगौ फोरोंनो मोनाबा हामगौ स' बेनो जे आंनि बुंनायनि फिननाया बेनो गोसोखौ स्ट्रं खालाम बिदिनो हेल्प बिनायाव नोंनि खर'आ गोग्लैदों नोङो सासे ओरैबायदि भिखारि नोङो नोंनि साक्सेस जाजासिमा नों एसेबांखौ खस्थ'खौ नोङो माबानांगोन जानांगोन हजम खालामनांगोन मन'नांगोन बे खस्थ'खौ मिथिबायना नोंनाव जुदि बै खस्थ' हजम खालामनो हायाब्ला नोंनि फिउचाराव जेब्लाबो साक्सेसनि दरजा फैनाय नङा आरो साक्सेसनि सिमां नुनाय नङा नोङो बिदिनो बाहेरायाव थांनानै बै 10,000 12,000 बिदिनो मावनाय लेबार मावनाय बेफोरबायदियानो मावनायानो साबसिनसै बिनि उनावहाय नङा होमबा बे मावनायानो साबसिनसै
स' जुदि मोजां जब बा मोजां एजुकेटेड पार्सन जानो लुबैदोंब्ला you have to request to your families member जेरै आंकोल जेरै आदै मादै आन्टि आनै स' बिसिनाव रिक्वेस्ट खालाम आंखौ अननानै जेने थेने बास बेनो आंनि लास्ट बिनिफ्राय आरो नोंहा जेबो फरायनायाव सापर्ट लुबैदोंबा बेनो जोबथा आंनि बिनिफ्राय आरो बेनो साजेसन आंनिफ्राय आरो आंनिफ्राय बेलेग गैबावला आं बिदिनो खस्थ' मस्थ'यै मेट्रिकनि उनावहाय बिदिनो खस्थ' मस्थ'यै आङो फरायदों जाय जेरै फरायदों बिदिनो बिमादैनाव हेल्प बिमादै माने आदैनाव हेल्प लादों एसे आं बाबानाव हेल्प लादों बै समाव आङो हाई सेकेन्डारि फरायनायाव बाबाया आंखौ इसेबां नायाखैमोन हाई सेकेन्डारियावथ' बाबाया नायस्रायाखैनो होनजायो हाई सेकेन्डारि फरायनायाव जेनेबा आइनि एसे गुड फरायनाय दंमोन गुडआव खामानि मावनाय दंमोन बै गुडनिफ्राय जुथुमा पुन्जि दंमोन जुथुमा दोननाय बे पुन्जिनिफ्राय आङो एसे एनै सप्तायाव आङो 100 करै बा मासाव 400-500 करै बाहायोमोन आङो ओमफ्राय बिनि उनावहाय रुमा बिदिनो 300 मोन जोंनि जायगायाव एसे बै समाव खममोन ओमफ्राय बिनि उनावहाय आङो ट्राइबेल हस्टेलावबो थादोंमोन ट्राइबेल हस्टेलाव खमावनो मोन्दोंमोन बाट बिनि उनावहाय माइरं गैया जालांबाय आंनि थाखाय माइरं गैया जालांनायनि थाखाय आङो आउट अफ आसाम खारबोनांबाय आउट अफ आसामाव पार्ट टाइम जब मावनानै आङो फरायनो गोनां जाबाय दा आङो डिग्री कमप्लिट जब मावगासिनो दङ स' थेंक इउ स' माच आंखौ हेल्प खालामनायाव आंनि बिमानिनिबो एसे आखाइ दङ बिदिनो 2015सो हरदों गोसोआव दं आं दाबो आरो आंनि आदैयाबो आंनो लेपटप बायनायाव हेल्प खालामदोंमोन बिबो 4000-6000सो ओमफ्राय बिदिनो खमावबो बियो 8000सो हेल्प खालामदों बिदिनो हेल्प खालामदों आरो बिनि उनावहाय आंनि आमायाबो आंनि बिमायाबो आंनो आमाया आंनि बिमानि आमायाबो फंबाय माने सासेल' फंबाय बेबो आंनो हेल्प खालामदों स' आं आमाइखौ थेंक इउ स' माच होनना बुङो आंनि आनैखौबो आरो आंनि आदैखौबो आरो आंनि बाबाखौबो होनो आं थेंक इउ स' माच आरो आंनि आइखौ थेंक इउ जे बेबायदि फंबाय जोनोम होनानै आंखौ अननाय हेल्प खालामहरनो हानाय केपासिटि होदों स' थेंक इउ स' माच बेनो आंनि माखासे मावरियानि लाइफ थांना थाबोनाय नोंथांमोनाबो बे आयदाखौनो फालि अब्ला नोंनि लाइफआव संसाराव जौगागोन स' थेंक इउ गाइस बेखौनो जाय मावरिया गथ'फोर बेखौ बाहाय बे नङाखि नोंथांमोना आं मावरिया जाबाय आं खारनोसै मानोसै जुदि बिदि खालामदोंबा बे नोंनिसो गोरोन्थि माखासे गोबां मानसि बिदिनो आउट अफ आसाम फरायालासिनो खारनाय दङ बिमा थैबाय आंहा बिफा थैबाय होननानै खारबाय ओमफ्राय बिनि उनावहाय गैला उनावहाय बिसोरो रां आखायाव थाखा फैसा फैफिनसिगोन बै समाव फरायनो गोसो जाफिनसिगोन बाट बैसोआ बारबाय स' बिदि दा खालामथार नोंथाङा जुदि बिमा बिफा थैदोंब्ला बिमानै आदै मादै फरियाल थायो बिसोरनाव बि रिक्वेस्ट खालाम जेने थेने खालामथार आथिं हमनांगौब्ला नोंनि फिउचारनि थाखाय जानो थाखाय मानो सोर हेल्प खालामा हेल्प खालामग्रा गोबां दङ आं बुङो गेरेन्टि हेल्प खालामग्रा रावबो इसिबां असभ्य मानसि जे हेल्प खालामथारै रावबो गैया हेल्प खालामथारगोन नों थांनानै थाहै बिसिनाव हेल्प बिहै हेल्प खालामथारगोन नों बिसिनाव खामानि मावफा माइ हानाय समाव माइ हालौनाय समाव हालौफा माइ गायनाय समाव माइ गायफा नङा होमबा मोसौ खानाय समाव मोसौ खा मोसौ दोस्लायनाय समाव मोसौ दोस्लाय नांगौबा बिसोरनि न'खराव मोसौखौनो दोस्लायनो रावखौबो दाहो नोंनो दोस्लायजोब नङा होमबा स' रावबो बेफोरबायदि नङा जे हेल्प खालामा स' बेनो आंनि साजेस्ट बेनो आंनि एडभाइस नोंसोरनि थाखाय स' थेंक इउ बेनो नोंथांमोननि थाखाय फिउचाराव दानायाव गोबां हेल्प खालामगोन आं बेखौ आसा खालामो बाय बाय